खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। साथाम गथ'नि बिमा हायना बसुमतारिया खारनानै दं। थांनाय 14 डिसेम्बर खालि बेलासे समाव रावबो मिथियैनि खाबु लानानै न'निफ्राय खारखोमा लांदों 26 बोसोर बैसोनि सासे हाबा जाखानाय साथाम गथ'नि बिमा हायना बसुमतारिया। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि पाटगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोंनि कासपुर गामिनि थागिबि बिराज बसुमतारिनि बिसिमोन हायना बसुमतारिया। मख'नो गोनांदि बिराज बसुमतारि आरो हायना बसुमतारिया आथिखालाव सानै हिनजावसा फारियै बिदां बसुमतारि, बोहैथि बसुमतारि आरो सासे हौवासा दावगासार बसुमतारि गासै साथाम गथ' गथाय दं। दासान्दि हायना बसुमतारिनि फिसाय बिराज बसुमतारिया नखरखौ फोथांनो थाखाय गुबुन रायजो थामहिनबा बेंगलराव दंहैयोमोन। बे समावनो गावनि साथाम गथ'खौ गारनानै बबेयावबा खारनानै दंहैयो हायना बसुमतारिया। बे समाव सोरबाफोर हायना बसुमतारिखौ बहाबा नुयोब्ला जानबुं अनजिमा 8638708388 आव फोरमायहरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव नसुंसे नखरनि सुबुं पूर्ण बर्मन आरो बिधान चन्द्र बर्मनआ शिबचरण बर्मननि हाखौ दखल खालामनानै लानो नागिरनायनि गोख्रों अजद सिखारदों। जाथायनि बागै मिथिनाय बायदिब्ला 2001 मायथाइयावनो शिबचरण बर्मन आरो बिधान चन्द्र बर्मनआ समान समानै हरिचन्द्र मेधिनिफ्रायनो 2 बिगा 4 कथा आरो गुलेसा हाखौ बायनानै लादोंमोन। समानै बायनाय हाखौनो बिधान चन्द्र बर्मनआ शिबचरण बर्मननिफ्राय खावसे बिगा हाखौ सेनानै लानो नागिरदोंमोन, जायनि थाखाय बिसोर नखरनैनि गेजेराव गोबां दावराव दावसिबो जाखांबायबो थायो आरो पुलिस थानायाव एजाहार होबाय, नाथाय जेंनाफोरा सुस्रांजायाखिसै। शिबचरण बर्मनआ बेफोर गासैबो जाथायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम मिथिहोयो। गिबि मन्थ्रिनि मावखुलिनिफ्राय बे जेंनाखौ नायबिजिरनो नटिस फैनायनि उनावबो सुस्रांजायाखै, जायनि थाखाय गोबां जेंनाफोरजों भुगिनो गोनां जादों शिबचरण बर्मनआ। हानि बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फिन खेबसेबाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि मावफुआरिखौ दुखुजों खावलायदों शिबचरण बर्मननि नखरा। लखिमपुर सहराव गंसे न'आव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। बे जाथायखौ खोनानानै अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जानाय जायगासिम सफैयो आरो अर खामनायखौ खोमोरनो नाजायो, नाथाय गोबां नाजानायनि उनावबो अरखौ खोमोरनो हायाखै। मानि थाखाय अरा खामखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जाथ'वाखै। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। बिलासिपारायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय सोमजिदों। बिलासिपारा सिराकुटानि 17 नं माहारियारि राजा लामायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजियो। बे जाब्रबथायाव गंथाम ट्राकआ सौग्रावलायो। बे जाथायाव सासे ट्राक ड्राइभारा जायगायावनो जिउ गोमानाङो आरो 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। मिथिनाय बायदिब्ला रोजा खुवा खुनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।